Ang tini jerono o program ni sing tipan sana ni musuh sing bus kanggo sini edisi hapang sini bobicot ni bagai tema kaine ni nai dong. Tabu jero joto ni ciu ora ponjet kila ponjet thang ni arwar. Sebab maintain khai blog ni hoite maintain khai deu blog na sebab control khai SDM SDM no sebab control khai DM ni hoite ni chief secretary level by boro control khai deu. और निवो पंचायत रजिस्ट्रेशन ने निवो मंकारना हिंखान के एडीसी कोनो साइमे या ब्लॉक साइमानाय एसएफ साइमानाय डीएम साइमानाय चीफ सेक्रेटरी नि ऑफिस नि होते साइमानाय सेनि खबरन नि होते जों और निवो सबाबो मुंखि साइतम था सबाबो पामै थाखा के बो साइमे या जे कोनो साइमानाय जा सिनाय जा तमा खाइने ना जे आरवार नि कासा बिल तबना नि नांगो टिटि एडीसी नि आगे निसिमे जों फाइखाइनखे नंगोनो प्रसेस खाइजा ता गवर्नर नि थानिबो जों रहगार गवर्नर एसेन खाइहाइनखे अरनि आरआर नि फैमिली रजिस्ट्रेशन जेटा जों हवो बय एडीसी बाय कंट्रोल नाय जेरै साबजुनाल बाय कंट्रोल नाय जुनाल बाय कंट्रोल नाय जों आप्रसि साइमानाय चिनि अर बरक बोसोक गाव बोसोक आसाय दंखा बोसोक अरनि रजिस्ट्रेशन खाइजा उदिपुनि फाताखानि फाइने र नैनी और निवो बुंग कारना नि जेसिनि साबजेक्ट नो एप्लाई मार्क खाइनाय जेनि जेनि नो एप्लाई मार्क खाइनाय जेनि एडीसी नि अनुमति मानाय आपन जेसि जों बरनो फातानि फाइनाय नो जों गाहाम केका सयमानाय ताबो गोबां नो फातानि हानि बरक दिनि फाइयो किलाव मिक्स पपुलेशन और जागा मुस्लिम दङ हिन्दू दङ बर बांलादेश नि दिनि फाइखान जे औ तेगेचे जागानि पंचायत नि आरो तै फैयै और निवो बुंग कारै माव गायि अमा हेकेन कारै दं ताबो ऑनलाइन सिस्टम बाय कारै दं ऑनलाइन बहायनो एसडीएम सर्टिफाइड खाइखाय जे जेकुनो बरनो कारै माव एसडीएम सि सर्टिफाइड माखने जे ओ बरक ब अरनिनो बदबुंग काया दंहा बनो कारना नि थुन हाय हनै एसडीएम सर्टिफाइड खाइखाय जेनो न आरो बुंग कारै न ताबो सिनि दिप्रासार गोबांमा voter ID card kiri, birth certificate kiri, nene family registration खाइनो, बरन registration card बुबुं kiri, अमाय गोबां मा दं, बनो सोरबा certified मा खाइनाय बिलो मा खाइनाय एसडीएम मा खाइनाय, अमा हाइके illegally, सिनि आम साइडआव आसल गोबां kiri फानो जे bordering area, आगागाराव गोबां आव फानो, अमा हाइके registration चलायदों, बनो कासवानि के आरवार jadi rules namanya di sini. Semua senai kamu, kau bangun kuno rang lagi ya. Miro joto nong bayi, tahu kila magat thanke kaca flags benar kotoma suja to. Orang edisi maya. Bono dana ni kaca rule mas senai, jeng rule senakar. Kau bina jeng notification nonai, orang ni tax mar nai edisi no. Additional tax royabu और जगह कोनो फ्लैग्स बैनर और कोटमा निरो ना सैमसंग और जुवेलर नि राबार रोलिंग मशीन पाइदि और जगह और निरो कोमा नो है अमो म्युनिसिपैलिटी एरिया उदिपुराव हंगे परनो रांगमारो उदिपुर जे म्युनिसिपैलिटी कॉर्पोरेशन तनायनो टैक्स मारो हाय के बरो उदिपुरा आसो काहमा के मा खाइतिया चिनार मागना खाइति दंफायो बॉडी टैक्स ना ने बांगै रूल्स ना नांगो नोमा हेकेची रेवेन्यू कलेक्शन नहीं एडवर्टाइजमेंट सारा त्रिपुराव कैसे बिनानी दाम 3000 4000 5000 हाइटो ते कटर के 10000 बसर के एडीसी आम से बस कमान खाइति जा दं खानाय सिरि आरोसि 500 के 6 कोटी रां मानाय सिनि साब जुनाल ने होते जत जदि ठीक ठाक मेंटेन खाइबा हाइके बसर 5 कोटी 6 कोटी रां मानानि गलायसा चिनो रहाय साम खाइनो खाइति फेबि माया ये जों रां करै मा होसने बिले बसर पर बसर रां फाइने जा बाहे रांनानै बबो सरकार रुल्स नाय खालामना केस नाजाया जों बनो दाबो सनाय दं दिनै नेरंगतनि चिबु दिनै प्रासा राबार बायथा त्रिपुरानि एडीसी आमसाइनि राबार प्रोडक्शन वे एडीसी बिसिङाव 83% त्रिपुराव जतो राबार
बेले नखाबो जे राबार प्रोडक्शन जत टन अब 83% चिने एडिसी एरिया ने दिने अरनि बाइक बाय राबार तलांबायो गाड़ी बाय तलांबायो एडिसी सरकार खक्सबा माया tadi माया rules नाजा गई बनो टैक्स नाने बागै एडिसी आगे चालक थानाय रग rules नाने नागो दिने rules नाजा गरो जों rules नाका गवर्नर दिथानि रहका नैने अमाव मैथान आफ्रो गेचु बाइके रां करे बसरो 1500 कोटी रां माव राबारनि टैक्स त्रिपुरा सरकार बसरो 1500 कोटी सुदु राबारनि टैक्स रां मानो अमल जों rules नाखांके जों आरनो जुदि 83% के जों गोसो मानाय हिसाब खायो जों हायनो आरनो 1000 कोटी टाका माय थांनाय गे राज्य सरकारनो जों आफ्रो रां साइन्सयाव रांगोदि होनो सिनो आरनो रांनो टैक्स नावैसि जों सुबुंता मा सानफिसु आगे चिनि एडिसी चालक थानायाव अम हायरनो 1 सयानि बागै अम चिनि ऐतिहासिक बुल जों अम हायसना जायो जों ताबो खाय दं बस जों सालो जों चिनि एडिसी